बोरमायाबो खान्थाल जायो जोंहाना मानैबो जाखादो। हे गाइस गासैखौबो खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायनानै लाबाय। आसा खालामो गासैबो भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन। जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना हो। नेयो सामलादाय दावदै सामब्राम नौना दुन्दिया दायो आङो जानोसै आरो नायखो आसा खालामो गासिबो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै सामलादाय नै लोगोफोर सामलादाय ओमफ्राय नै नगना दुन्दिया मा सोरनिखिजा मा होनो जोंनिया नगना दुन्दियानो सामलादाय लोगोफोर मैगी लोगोफोर मैगी मा गोथाव जादों लोगोफोर सामलादाय दावदै लोगोफोर दावदै नै 10 ताकानिल' थान्दायानो फैसा गैयाना बायनो ओंखायनो 10 ताकानिल' आं खननायमोन सामलादाया 13ताल' जाजोबनो हाला लोगोफोर
एबार खान्थाल जालायनोसै लोगोफोर खान्थाल सोर सोरानाव दङ जानाव दाबो दङ गोथांबो दङ गोमोन बानायना जायांदो दिनै जायांदो दा बुरादों नायलांबाय था नोंथांमोना खान्थाल गोमोन नै जोंहानाव दाबो दङ सोर सोरानाव दङ खान्थाल गोमोन सोरबा जानो गोसो दंबा जानाव जाफैनो हागोन दासिमबो दं जानाव बिराद टेस्टि गोमोनबो दं गोथांबो दं ना दिनदो गोथाव दिनदो गोथाङाबो जि गोथावखा बिफाङाव 7तासो दंबावो दाबो ना नोंसोरनावथ' गैला जानांगौ दा जानो लुगैबा सोरबा जाफैनो हागोन दे जानाव फ्रियावनो जागोन आं गाइसमोन जाना मावजियाबो खान्थाल जानो नागिरलायो आरोना नोंसोरना जागोन ना जाया नै दा आं खान्थालखौ जानोसै आयु खिथिनायावनो गोलैनासो होलांबाय मोनसे गैयि बोरमायासो देनजार जाखाबाय मानिबो नोंबो जानो इसियाव ना दिनै मिन्नाय सिखा मिन्नाय माला स्लिम जाना दंथारो सं एफा खाथियाव लाबाय नै क्रिसाया इनि बिमा इयो क्रिसानि बिमा इस्कालानि बिबै इयो इस्का बिबै इस्का बिबै इयो गाइसमोन नै इस्का बिबै सिख्लाक्ला मालाय